ओमफ्राय लोगोफोर नै मोनबाय बैग्रि फिथाइया दायो जायोसै संख्रि बानलुजों। हेल' लोगोफोर, गुड इभिनिं। नोंथांमोनखौ आंनि रसमा ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्रायो आङो ब्लग बानायैया गोबाव जाबायमोन, गगा मोन्दों, बेखायनो गाराङा एसे दस्रा आरोना, ओंखायनो दिनैसो लाबोनो मोनबाय। ओमफ्रायो दिनै बैग्रि जाहैनो नागिरदों लोगोफोर बागानावहाय, बेखायनो दसे ब्लग लाबोबाय आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। बेजों लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै। बैग्रि लायग्राफ्रा नै दान्दा गोलाव गोलाव लाखाबाय सानैबो। बैनो खोमा लोगोफोर बैग्रि बिफाङा, बैग्रियानो दंना गैया दायो थांनाय नायनोसै इसोरजों। ओमफ्राय लोगोफोर नै जों दायो बैग्रि बिफांखौ मोनफैबाय। बैग्रिखौनो थाइसेबो नुवा माथो हनै। ओमफ्राय लोगोफोर नै बै फांसेयाव थांसैलायनो, थांग्रोबाय सिगां। मा गोमोन गोमोन दंथारो नामा नै बहाथो गोमोन गोमोन, माथो नुवाखै आंलाय। नै बैग्रियानो थाइसेबो गैया, गोथां गोजा, ओमफ्राय बेखौनो बुजिगासिनो। ओमफ्राय लोगोफोर नै मोनबाय बैग्रि फिथाइया दायो जायोसै संख्रि बानलुजों। थांनो नागिरबाय लोगोफोर नै बैग्रि फिथाइया नै मोनबाय बिनानावफोर सानै आंना। ओमफ्राय लोगोफोर नै बिथिंजाय एसे नागदोरबारि दं आरोना, आं नोंथांमोननो एसे देखायनो लोगोफोर नायदो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। थेंक इउ स' माच, लाभ इउ अल।